गिबि गिबियावनो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे आसा खालामो आफा बोराइ बाथौनि अननायाव आंनि जेसांखिनि साबस्क्राइबार एबा इउटुब पेजआव फलोवार्स बिथांमोना आफा बोराइनि अननायाव बयबो गाहामै गाहामानो न'खरजों लोगोसे गामि रायजो संसार जानानै दङ। थ' नैबे समाव आं गोबावसैमोन जोंनि जि बाथौ धोरोमनि एबा जोंनि बर' हारिनि आगु धोरोमनि भिडिअ लाबोया। दिनै गोबाव जाबायमोन आं मोनैया, सम मोनो बरहननो हायाखैमोन। माखासे एलबाम शुटिं, माखासे गामि गामि थांनानै दावगा हारिमु आफादनि जानानै फोरोंहैनायनि थाखाय स' बेनिखायनो निमाहा बिदों। लोगोसे नोंथांमोना दिनैसिम आंनि इउटुबाव गोदान बा नोंथांमोना माबाखौ नायजोबलां, जि आं गोदान भिडिअ लाबोदों नोंथांमोना नायजोबलां। लोगोसे लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालाम। थ' बे भिडिअआनो जाहैबाय दिनै जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय नामबर बियाबनि लेङाइ देउरि एबा नामबर बियाबनि आवथायाव थानाय गणेशपुर गामिनि बारग' देउरि जितेन्द्र बसुमतारीनि न'खराव सिजौआ दंखायोमोनब्लाबो दिनै माखासे जोंनि जि गोनोखोआरि दावगानाय बेजों खारफानो होननानै बिथाङा बै समाव दानफायदोंमोन। दानफायनानै दिनै बे जायगायावनो दिनै बियो सोखो मोखो मोनसे समायना रमायना मोनसे सिजौनि थान होनानै दिनै बे सिजौनि थान होनाय जि बिथा खालामबाय, बे बिथायाव गोदानै गायफिननो नागिरदों। थ' नोंथांमोन गिबियावनो निमाहा बिग्रोगोन, मानो होनोब्ला आं आर'जखौ लाबोनो हायासै समनि आंखालाव। दा आं नोंथांमोननि खाथियाव मोनसेल' ससे भिडिअ लानानै फैदों। बे सिजौ दानफायनायाव बिथाङा गावनि बे सिजौ बिफांनि दालाइखौनो गावनि न'नि बारियाव मोजां मोनसे बेरा होनानै दुमनानै दोनदोंमोन। दिनै गोजानाव थाङाखै बिथाङा, गावनि बारियाव थानाय सिजौ गाव जि गायनानै दोनदोंमोन बेखौनो दिनै लानो रायजोफोरखौ लानानै गाजा गोमजा सोखो मोखो समायना रमायना ड्रेस गाननानै दिनै बे सिजौखौ बरायना लांगोन। आरो लोगोसे जि थान बानायदों सिजौ दोननो थाखाय, बे थानावनो दिनै मोजाङै आफा इसोरनाव निमाहा बोर बिख'नानै न'खरनि जौगानायनि गामिनि जौगानायनि बिथाङा बिख'नानै आरो दिनै बेयावनो रायजो राजा आर'ज लानानै खननाय जागोन। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ जेथिया भिडिअ बानायोमोन बे समाव आं डाइरेक्ट फेस टु फेस रायलायगोन सानदोंमोन, नाथाय नोंथांमोना बयबो मिथियो बेबायदि खालामोब्ला मा जायो, जोंहा बायलायना बारा जायो, दावराव दावसि बारा जायो। थ' बेनिखायनो आङो नैबे भिडिअखौ आङो दिनै भइस दाबिजों खालामबाय। थ' नोंथांमोना गाज्रि दामोन आरो नोंथांमोना हानायमानि जोंनि बाथौ धोरोमा एबा जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोना जेरावखि थाया मानो बुहुमनि खना खनला बयबो बे भिडिअखौ नाय। लोगोसे साबस्क्राइब, शेयार खालाम आरो हायोब्ला कमेन्ट लिरदो। आसा खालामो इयुनावबो आं बेनिफ्राय मोजांसिन भिडिअ लाबोगोन। थ' आरो मोनसे बेनि गेजेरजोंनो दिनैनि बे आफा इसोर बोराइ बाथौखौ पावन होनो नागिरनाय बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसे फोरमायहरनो नागिरदों। हानायमानि लोगोफोरा आंनि भिडिअखौ जि साबस्क्राइबारफोर दङ हानायमानि शेयार खालाम, मानो होनब्ला आंनाबो 1K जानो बारा गोबाव गैला, मनिटाइज जाथारनोसै। आंनो 200नि सामथिं नांबावगौ आरोखि साबस्क्राइबार। थ' आसा खालामो जोंनि बुहुमाव थानाय गासै बर' फिसाफ्रा आंनि चेनेलखौबो थाबनो मनिटाइज खालामनायाव मदद होयो आसा फारिहरबाय एबा मिजिं थिथिहरबाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो। जोंनि मुलुग संसार